खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं। दिनै बिटिआर सरकारनि बानजायनायाव चिरां जिल्लानि दांथलनि भुमेश्वर हाजोआव खुंजानाय दमासि नैथि फोरबोखौ आसामनि रायजोसभानि एमपि मानाव गेदेर रोंगोरा नार्जारीया बेखेवना होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फोरबोआ दिनैनिफ्राय जागायनानै 18 जानुवारिसिम सोलिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। दिनै गुवाहाटी पुलिस हानजाया दिसपुरनि मोनसे खथानिफ्राय 300 ग्राम ड्राग्स हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ड्राग्सफोरनि बेसेना आथिखालनि बेसेनाव 2.4 कौटि रां जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा थानाय सासे सुबुंखौ पुलिसआ हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। दिनै सासे बलिउडनि मुंदांखा एक्टर रणदीप हुड्डाया गरायनिफ्राय गोग्लैनानै जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा आथिं आरो हान्थुआव गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांखौ मुम्बाइनि गंसे हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। कंग्रेसनि एमपिआ जिउ गोमाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला भारतनि ज'द यात्रायाव बाहागो लानाय समाव दिनै फुंबिलिनि समाव कंग्रेसनि एमपि सन्टक सिंह चौधुरीया हरखाबै हार्ट एटाक जाना जिउ गोमाबाय होनना खौरां मोन्दों। मख'जाथावदि बिथाङा 76 बोसोर बैसोआवनो जिउ गोमाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।